अ नैबे दिदोमपारा होनना बुङो बे गामिखौ बिथांमोना मोनसे बेहाय मा होनो बाथौनि थानसालि ना औ दा बेहाय बिथांमोना मोनसे रेस्ट हाउस अर्थात मिटिं खालामनो थाखाय बिथांमोना मोनसे प्रब्लेमाव गोलैदोंमोन। दाख्लै बावैसो बिथांमोना आंनि न'आव थांदोंमोन गामियैनो आरो जोंनि मानगोनां गावबुरा बिथांमोना थांनानै फोरमायदोंमोन जे जोंनाव बेबायदि जोंनि बाथौ थानसालियाव थानाय जि मोनसे मिटिं खालामनायनि जि मोनसे रेस्ट हाउस बे जेंनायाव गोलैनानै दं होननानै बिथांमोना आंनो फोरमायदोंमोन आरो बे हिसाबैनो आं बिथांमोननो खोथा होदोंमोन आरो बिथांमोना बे न'खौ 24/12 नि मोनसे जास्ट बिथांमोना बेहायनो जिरायनानै जाहाथे रायजोनि मिथिं माथांखौ सोलिलांनो थाखाय थेलेलेबाबो बिथांमोना आं जि मोनसे अनुदान रायजोआ खावलायनाय हिसाबै आं बिथांमोननो हरनाय जादों आरो दिनै बिनिनो मोनसे खुन्थिया गायसननाय मोनसे हाबाफारिमोन। बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानानै आङो जोबोद गोजोननाय मोनो आरो बे दिदोमपारा गामिनि अर्थात बिथाङा माने बिसमुरि बिसिडिसिनि सिङाव गोलैयो बे गामिया। दा बिथांमोननि रायजोफोरखौ आङो साबायखर बावो आरो बिथांमोना बुंबावदों जे माखासे एसे आद्रा दंबावो होनना बुंदों। दा बेखौबो आङो फुलफिल खालामना होगोन आरो आं खोथा होदों बिथांमोनखौ जे बावैसोनि उनाव बिथांमोननि जिखिनि हाजिरा साजिरा जिखिनि एसे मेरामति खालामनायाव जिखिनि एसे एनै रांनि प्रयजन जागोन बेखौबो आङो हरनो थाखाय बिथांमोनखौ आं दिनै खोथा होदों जाहाथे बेखौ फुलफिल खालामगोन। ओंखायनो आं खावलायदों जाहाथे जोङो दा बेबायदिनो गोबां गुबुन गुबुन जायगाफ्राव रायजो राजानि जिखिनि जेंना जेंसिफोर दं बेफोरखौ लानानै जों खामानि मावदों। मानोना जोंनि मानगोनां प्रमद बर' सारनि जि मोनसे सुबुं सम्पद जोङो गासैबो हारि माहारि राव धोरोमखौ बासियाजासे दिनैबो जों मोनसे धोरोम अनुष्ठानाव फैदों आरो बे फैनानै बिथांमोननि जिखिनि मोनसे गामिनि जेंना बेखौ नुनानै थानो हायैलाय बिथांमोननो जों एसे जोंनिफ्राय आंनिफ्राय एसे अनुदान हरदों जाहाथे बिथांमोना बेखौनो एक्सेप्ट खालामनानै लादों आरो जाहाथे बिथांमोना जाहाथे फैनाय समाव बे रेस्ट हाउसनि गेजेरजों बा मिटिं हलनि गेजेरजों जाहाथे बिथांमोना गावसिनि रायजो राजाफोरनि जेंना जेंसिफोरखौ जाहाथे बेहायनो थानानै सावरायनानै जेब्लायबो सिबिलांबाय थानो हायो आरो बे बाथौ सिबियारि बिथांमोना जेब्लायबो बे फैनानै रेस्ट लानो हायो। दा आं बेखिनिखौनो माने नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं फोरमायदों आरो फैगोन समफोराव जोङो गिदिर गिदिर जेंनाफोरखौ जोंनि पुनर गोदान सरकार फैयोब्ला बिथांमोननो जों मा सहाय खालामबावनो हायो बेखौ जों इयुन समाव मानगोनां जोंनि प्रमद बर' सारनि सायाव जोङो बे बाथ्राफोरखौ फोरमायथिनानै होगोन। ओंखायनो आं खावलायदों बिथांमोना जोंनिनो गासैबो दोलोनि मानसिखा आरो बिथांमोना गोबाव समनिफ्रायनो जोंनि UPPL दोलोजोंनो थानानै खामानि मावबोबाय थादों आरो बिथांमोना फ्राय बे ओनसोलाव गासिबो माने UPPLनिनो गासिबो सोद्रोमा मावथिफोर होननानै जोङो मिथिगौ आरो बिथांमोना जेब्लायबो नांथाबनानै दं। बै 17 बोसोरनिफ्रायनो बिथांमोना गोबां खस्थ' जेंना जेंसिफोरजों भुगिनानै फैनाय मानसि। दा ओंखायनो बिथांमोनखौ जोंनिफ्राय दानि सरकारा जि एसे हायो जोङो बेजों लोगोसे बिथांमोनजों आखाइ हमलायनानै बिथांमोननो जि एसे अनुदान हरनांगौ बेखिनिखौ जोङो रायजोआ खावलायनाय हिसाबैनो आरो जेब्लायबो रायजोजों थानानै रायजोनि जेंना जेंसियाव जेब्लायबो हेफाजाब होलांबाय थागोन बे आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिनानै दोनबाय।